आं गिबियावनो दिनै बे बुहुमनि थागिबि सान एबा इन्टारनेशनल डे अफ वर्ल्ड इन्डिजिनियास पिपल बेनि बागै गासैबो थागिबि माहारिफोरनिसिम फिसाफोरनिसिम आंनि गोरबोनि गाहाम हामलायथिखौ बावहरबाय। जों बेखौहाय बर' वुमेन जस्टिस फराम हिसाबै थांनाय 17 बोसोर जों खुंबोबाय थादों आरो दिनै जोङो मोनब्रै संगठन ज' जानानै बेवहाय खुंदों। बे जोंनि थाखाय जोबोद गेदेर सान। जों गोबां इन्डिजिनियास फिसायानो बेखौ मिन्थिया। जों थोंजोङै इउनाइटेड नेशन्सनि आय'एलनि जिथु टार्म बे मथे जोङो बेखौहाय थोंजोङै बुंनो हायो जे इन्डिजिनियास माने थागिबि फिसाफोर। असमियाव जोङो भुमिपुत्र बा आदिम बाखि होननानै जों जायखौ बुंनो हायो, जायफ्रा माने जुग जुग सिगांनिफ्रायनो थाबोनाय, गुबुन कल'नाइजारफोर फैनायनि सिगाङावनो सोरबा गोहोगोरा हारिफोर फैनायनि सिगाङावनो थाखानाय हारिफोर। स' बेयाव जों गुबुन गुबुन माबानिहाय बुहुमनि गुबुन गुबुन हादोराव बे थागिबि फिसाफोरखौ गुबुन गुबुन मुङै मिन्थियोमोन। बहाबा ट्राइब्स, बहाबा नमेड्स, बहाबा हेड हान्टार्स, बहाबा रेड इन्डियान बेफोरबादि। स' इउनाइटेड नेशन्सआव बेखौ ज'है लाबोनायनि थाखाय इन्डिजिनियास सोदोबखौ बाहायनाय जायो। आरो दिनै मोजां बाथ्राया जाबाय इन्डिजिनियास एबा थागिबि फिसाफोरहा इउनाइटेड नेशन्सआव गावनि आलादा मोनसे गोजौ लेभेलाव फराम दङ, पार्मानेन्ट फराम, जेखौ जोङो UNPFII होननानै मिन्थियो, इउनाइटेड नेशन्स पार्मानेन्ट फराम अन इन्डिजिनियास इस्युस। बेखौहाय ओरैनो मोननाय जिनिस नङा। बुहुमनि दाब दाब हादोरनि बे थागिबि फिसाफ्रा फ्राय 80 बोसोर संग्राम खालामनानैसो इउनाइटेड नेशन्सआव जायगा मोननाय। बेनि उनावहाय दिनै पार्मानेन्ट फराम जाबाय। बेनि उनावहाय आरो गोजोनथाव बाथ्रा, 2007 मायथाइनि 13 सेप्तेम्बरावहाय थागिबि फिसाफोरनि थाखाय आलादा मोनथाय फोसावो। जेरै जोंहा इउनाइटेड नेशन्सनि जिथु हिउमेन राइट्स डिक्लेरेसन दङ, 1948 10 डिसेम्बराव जिथु डिक्लेरेसन होनाय, बिनि अनगायैबो बे मोनथाया थागिबि फिसाफोरखौ मोनदाङाखै बा बिसोरनि खाथिसिम थांनो हायाखै। दासिमबो नाख्रेबजानानै सोबख'जानानै दङ। दासिमबो बे थागिबि फिसाफ्रा बिसोरनि मोनथायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जानानै दङ। बिदि साननानै इउनाइटेड नेशन्सनि जेनेरेल एसेमब्लियाव थांखि लानानैहाय आलादा मोनथाय फोसावो, जेखौ जोङो UNDRIP होननानै मिन्थियो गुसुंहै, आरो फुल फर्मआ जाबाय इउनाइटेड नेशन्स डिक्लेरेसन अन द राइट्स अफ इन्डिजिनियास पिपल। इन्डिजिनियास मानसिफोरनि थाखायल' फोसावनाय बे मोनसे मोनथाय। बेयाव गासै 46 दफाफोर दङ। जोबोद मोजां जोंहा मा मा मोनथाय दङ एज ए इन्डिजिनियास पिपल अर एज ए ट्राइबेल। बेयावहाय 1 नम्बर दफानिफ्राय नायै नायै जोङो नुजोबो जे जों गासैबो गुबुन नन इन्डिजिनियास बा नन ट्राइबेल मानसिफ्रा जि मोनथाय दिनै मोननानै दङ बुहुमाव, जोंहाबो बेखौ मोननो मोनथाय दङ। सोलोंथाइनि बेलायाव, जों गावनि सिनायथि मोजाङै लाखिनायनि बेलायाव, जोंनि हारिमु, जोंनि बिमानि राव, जों सोलोंथाइ मोननाय बा बेफोरखौ फसंनानै लाखिनायनि बेलायाव। स' बेफोरखौ रैखाथि होनो थाखायनो दिनै इउनाइटेड नेशन्सआ बे राइट्सखौ डिक्लेयार खालामो, जेरावहाय जोंनि भारत सरकाराबो सहि होयो। बुहुमनि गासै 144 कान्ट्रिया बेयावहाय सहि होयो। माने इन्डिजिनियास मानसिफोरनो एबा थागिबि फिसाफोरनो एबा ट्राइबेलफोरनो आलादा राइट्स होनांगौ होननानै। आरो बिनि मादाव 4 कान्ट्रिया एगेन्स्टआव भट होदोंमोन आरो गासै 11आ भट होआलासिनो थायो। स' टटेल 144 हादोरा भट होनायनि उनावहाय बेखौ इउनाइटेड नेशन्सनि जिथु जेनेरेल एसेमब्लि बेयावहाय रिजलिउसन्स लानानै फोसावनानै होयो।